बर' हारिनि सैमाफोर माखासे सैमाफोर होननांगौमोन खोमादां आरो आंना ओमफ्राय दायो मा लिरना होखो मिथिगौ ना बर' हारिया थारैनो सैमामारना आंथ' बर' हारिखौ सैमा होननानै बुङाखैना खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ नैबे भिडिअनि सायाव आरो बे भिडिअआ माने दिनै मैया दाख्लैनि भिडिअ नङा दिनै जों 16-17 दिनसो जाबाय आरोना जेब्ला एसटिनि दावराव जायोमोन अब्ला बयबो पाब्लिकआनो बुंनायलाय जोंनि फट'खौ होना बुंनाय जादों आरोना जेब्ला एसटिनि दावराव जायो भिडिअ बानायग्राफ्रा अबाव खारखो होननानै खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नैबे सिस्टारा साननैसो सिगाङाव एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव भिडिअखौ होदोंमोन ओमफ्राय गोबां मानसि बेखौ राहरदोंमोन ओमफ्राय राहरनानै जावला जासि जादों बेफोरबायदिनो सोरबा सोरबा बर'जों बर' राहरलायदों जावलायलायदों बिनि सायाव नैबे आइजोआ बे मादैया बर' हारि सैमाफोर होनना बुंदों मा बर' हारिया गासिबो सैमा नामा बिदि नङा मादैना रं जादों बेनिखायनो गोबां मानसिया नोंखौ रायदों नों भुल बुजिनाङा दा नोंखौसो रायजोफोरा भुल बुजिदों मानो होनबा नों भुल बुजिजाखागोन मानो होनबा नोङो बर' हारिनि सैमाफोर बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङामोन गासैखौबो लाना बाथ्रा बुंनाङामोन नोंखौ जाय जावहरदों बे बाथ्रानि बेखौसो नों नाम लानानै बुंनांगौमोन जे सैमा होननानै नाथाय नोंना बर' हारि सैमाफोर होननाया नोंना गाज्रि जादों बेनिखायनो नोंखौ रायजो राजाफोरा पाब्लिकफोरा नोंखौ बेफोरबायदि रायदों दा नोङो निमाहा बिफायनो नंगौ जों नुदों अब्लाबो गासैबो बर' हारिनि फिसा हिसाबै सोरबा माबा मोनसे दाय मावोब्ला निमाहा होनाया जोंनि गिदिर खोथा नंगौना नङा लोगोफोर खेबसेयाव दाय मावो मानसिया दाय मावालासिनो थानो हाया मालाबा समाव मालाबा गोरोन्थि जाफ्लाङो बेनिखायनो जोंहा निमाहा होनायाबो जोबोद गिदिर खोथा निमाहा होलायनांगौ बर' फिसाफोर गासैबो गोरोन्थिखौ सोर मावा गासिबो मावो अब्लाबो जोंनि मादैया एसे बुजिना लादो बेफोरबायदि जानला मानला नङा बर' हारिनि सैमाफोर नङा बर' हारियालाय बहा सैमा जाखो गुबुन हारियासो जोंखौ बर' हारिखौ सैमा खालामनो नागिरदो दा जोङो बे बर' हारिया सैमानिफ्राय खारग'नो थाखायनोथ' जोङो मा खालामनांगोन बर' हारिजोंथ' जों खौसे जानानै लोगो जानानै जोङो गुबुन हारिखौ नाख्रेबनो नाजानांगोन दा जोंहा बर'जों बर'नो सैमा खामलायलायोब्ला मा जागोन जोंनि बर' हारिखौ गुबुन जाथिया नाख्रेबनो थाखाय सोलो मोनगोन बोलो मोनगोन बेनिखायनो बर'जों बर' नांलायना लाब गैया बर'जों बर' जावलायना लाब गैया जोंना बर'जों बर' जावलायो नांलायो दा बर'नि खुगानिफ्रायनो ओंखारबाय बर'फोरा गासिबो सैमानो अब्ला बर'फोरा माथि दावगानो हागोन माथि जौगानो हागोन बर'फोरा गुबुन जाथिखौ नुबोनाय नुवाखै जोंनि बर' हारिखौ जेरैबायदि खालामनो नागिरबाय दोङो जोंनि बर' हारिया दासिम नैसिनि लेभेल थाखोआव मोनफैनानै जुदि आरो डाउनाव थांफिननो गोनां जायोब्ला बर' हारिनि नामा बबाव खारगोन बर' हारिनि माना बबेयाव थागोन बेफोरबायदि दा बेनिखायनो बर'जों बर' नांलायना लाब गैया बर'जों बर' खौसे जानोसो नाजानांगौ बर'जों बर' मोजां हेफाजाब होलायनांगौ उन्दै गिदिर एसे साननांगौ बेफोरबायदि जानला मोनलाया नङा नंगौना नङा बेनो ओमफ्राय नोंथांमोना नायग्रोना लादो आंनोबो मायाफोर आंनि बुंनाय मायाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ बुंहरनो हागोन नंगौना नङा आं बुंनायफोरा गोरोन्थि जादोंब्ला दा बर'जों बर' खौसे जाना थानाया मोजां दे बिदिब्ला नैसि मादैया मा बाथ्रा बुंखो नायग्रोना लाबानो जाबाय खाननैसो सिगाङाव सुकबिर एक्टरखौबो ब्रादारखौबो गोबां बुंदों नों बर' हारिनि थाखाय मानो माबायाखै होननानै ओमफ्राय सोरबा बुंदों बेखौ फिल्मनि एंगेलजों नाय ओमफ्रायो राजनितिकनि एंगेलजों नाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों अब्लाबो गोबां मानसिया गाज्रि मोनदों इसोरो फिल्मफ्राव मोजां बाथ्रा बुंनानै दिनै मिडियायाव मानो नुजाफैनो हाया होननानै बेफोरबायदि बुंदों एसटि दाबि खालामनायनि सायाव मोनद' हारिनो एसटि होगोननायनि सायाव सुकबिर एक्टराबो माने क्लियार भिसन भिडिअखौ होखाबाय नंगौना नङा नोंथांमोन नुबायबो जानांगौ आंनि चेनेलावनो दा बेनोसै नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामदो दे नै मादैया मा बाथ्रा बुंदों बे भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे अननानै फोरमायहरब्लानो जाबाय नोंथांमोना दे थिग আছে नोंथांमोना नायग्रोना ला खिन्थु थेंक इउ स' माच नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरनायनि थाखाय गोबां हेफाजाब होगासिनो गोजान बबेबा क'क्राझार बङाइगाव गसाइगाव उदालगुरि गोबां नायगासिनो तामुलपुरनि नायगासिनो ओमफ्राय गरायसरनिफ्राय नायगासिनो थेंक इउ स' माच गोबां गामि दंबावो आं बावगारबाय नोंथांमोना दासिम नोंथांमोना लिरना हरबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायबोदों ओमफ्राय सापर्ट खालाम थाबैनो 50K साबस्क्राइब खालामनो नैयाव सानफ्रामबो बर' आपडेट भिडिअ नुनो मोनगोन चेनेलाव नायग्रोना ला मादैखौ मा कमेन्ट खालामनो गोसो
खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ नैबे भिडिअनि सायाव आरो बे भिडिअआ माने दिनै मैया दाख्लैनि भिडिअ नङा दिनै जों 16-17 दिनसो जाबाय आरोना जेब्ला एसटिनि दावराव जायोमोन अब्ला बयबो पाब्लिकआनो बुंनायलाय जोंनि फट'खौ होना बुंनाय जादों आरोना जेब्ला एसटिनि दावराव जायो भिडिअ बानायग्राफ्रा अबाव खारखो होननानै ओमफ्राय जोङो बेफोरबायदि जागोन होननानै आंबो भिडिअ लाबोआखैमोन दै एसटिनि बागै नाथाय बयनिबो गाब्रायनायाव जोंबो आंबो दुंहावनानै माने एसटिनि बागै भिडिअ लाबोनाय जादों बेयावहाय माने माखासे मानसिफोरा आंनियाव माने गाज्रि कमेन्ट हरदों ओमफ्रायो सोरबा मेसेन्जारावबो बायदि बुंहरबाय ओमफ्रायो जोङो बे एसटिनि बागै मोनसे भिडिअ बुंनायखौ ससे थुख्रा दानस'नानै बुहुत माबा मस्ला मस्लि लगायनाय ना मा होनो बेबायदि लगायनानै बिराद खोथाखौ माने गिदिराव लांनानै जोंखौ माने ओरैबायदि बुंहैबाय आरो बिसोरखौ मा खालामनांगौ बिसोरखौ हमनानै माबा मोनसे जेनेबा खालामनांगौ सिस्टेमाव जोंखौ दम होनाय बायदि सिस्टेमावहाय भिडिअ बानायनानै आगारनायखौ जों नुनो मोनबाय आंबो माने आरो गुबुनबो दंबावो दै बहुत मानसि दङ नुनो मोननानै माने आंहाबो रागा जोंखांनाय जानानै आङो ओरैबायदि बुंदों दै ओइ बर' हारिनि सैमाफोर जोंखौसो दम हरनो मोनदों गुबुन बै जाथि बे सिखा गोलाव लानानै जों बर'फोरखौ दम होगासिनो दङ बिसोरखौसो दम हरनांगौ होननानै आंनिया बे मोनसेयाल' गोरोन्थि जादों जै जेब्ला आङो बुंनांगौमोन आरोना ओइ बर' हारिनि सैमाफोर माखासे सैमाफोर होननांगौमोन खोमादां आरो आंना ओमफ्राय दायो मा लिरना होखो मिथिगौ ना बर' हारिया थारैनो सैमामारना आंथ' बर' हारिखौ सैमा होननानै बुङाखैना आंबो सासे बर' हारिनि जानानै आंबो एसटि दाबिनायाव आंबो हेंथा होग्रा बर' हारिखौ मोजां जाजानो लुगैनानै आंबो माना खालामग्रा दिनै बिदि माना खालामनायावसो आङो बेसेबांसिम भिडिअ लाबोजादों मिथिबायना आङो रावजोंबो बिदि दुश्मनी जानो गोनांथि गैयामोन आंहा नाथाय पाब्लिकनि खावलायनायाव ससियेल मिडियानि बे दुंहाव थासारिखौ लानानै आंबो बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन आरोना बेयावहायनो माने मानसिफ्रा आंखौ किसिमाना गाज्रि मोनदों जानो हागौ आरोना बेनि थाखायनो बिसोरो माने मेन खोथाखौल' दुरुननानै गुदि गैया बिजौ गैया डाइरेक्ट होनानै माने डाइरेक्ट थांखिनानै डाइरेक्ट माने भाइराल खालामना होनो नागिरो आरोना गाज्रि बेबहारै नाथाय बेबायदिया मोजां नङा जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थादों बिसोरो निश्चय मिथिखागौ जे आङो गासिबो बर' हारिखौ सैमा होननानै बुङाखै जायफोरा कमेन्ट गाज्रि हरग्रा धुमखि हरग्रा आं बिसोरखौसो बुंदों आरो आं मालाबाबो बर' हारिखौ आङो बिदि गासैखौबो सैमाफोर होननानै आं बुंनो हाया मानो होनबा आंबो बर' हारिनि मोजांनि थाखाय खोथा बुंग्रा आं मालाबाबो बेबायदि गाज्रि खोथा साननानै बेबायदि बुंनो हाया आङो माने दायो बेयाव लिरनायाव ओरैबायदि लिरनायखौसो आङो सानदों माने डाइरेक्ट थुना होखानाय अर फोनांना होनाय बायदि मोनदों आरोना आङो माने ओरैबायदि लिरना होदों जे बर' हारिया थारैनो सैमामार नामा आंथ' बर' हारिखौ सैमा होनना बुङाखैना बर' हारिनि सैमाफोर होनदों आङो माखासे होननांगौमोन आरो आंना बे मोनसेया थालांबाय आरो आंना ना माखासे होनैनि थाखायनो दा नोंसोरो बुहुत खोथाखौ गिदिर लांगासिनो दं आरोना आङो बेखिनिखौनो आङो दाख्लैफोरनिफ्रायनो नुदोंमोन आं बे भिडिअखौ नाथाय आं एसेबांसिम बिदि आवगायगोन होननानै सानाखैमोन बेनि थाखायनो आङो फंसेबो खोथा दावराव खालामफिना होननानै आङो बुङाखैमोन आरोना कक' बर' ना मा होनो बेयो माने आंनि ससे क्लिपखौल' लानानै बुहुत गुन्दुगल खालामनायखौ नुखादोंमोन आरो आं ओमफ्राय आङो जेबो बुङा होननानै बुङालासिनो थादोंमोन ओमफ्रायो सोरबा मैया ना मा होनाय नुदों आरो आं सोरबा बोदोland khourang ना मा पेज खुलिनाय आरो सोरबा सासे सुबुं व्यक्ति जानांगौ बियो जाय माने आंनि सिगांनि माखासे भिडिअफोरखौ नुवाखै जानो हागौ नायाखै जानो हागौ डाइरेक्ट बे भिडिअखौ मोननानै डाइरेक्ट होनानै माने सोंखारिनाय बायदि जाबाय आरोना आंनि फारसे माने थुना होनाय बायदि जाबाय आरोना नाथाय आं नोंसिनिसिमबो फोरमायहरनो सानदों जे आंबो बर' हारिनि मोजांनि थाखाय सानग्रासो आङो बर' हारिनि गासैखौबो आं गाज्रि होननानै बुंनो हाया बेनो एसे मिस्टेक जाफ्लांदों आरोना आंनि बुंनायाव बर' हारिनि सैमाफोर होननाया माखासे सैमाफोर होननांगौमोन आरोना बेनि थाखायनो आङो आंनिफ्राय फंनैसो नोंसिनिसिम मिथिहोहरनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना जाहाथे गाज्रि लिरदेरनानै बे भिडिअखौ भाइराल खालामा एसेनोसै